राजा नोंथांमोन जोंनि बर'फोरनि संसार जानाय रायजो जानाय बे न'खरफोरा माने 100आव माने 60%आनो दुखिया गोरिब आरोना रांखान्थि बिथिङाव जोबोद गाज्रि आरो गोग्लैसोनाय। जायनि जाहोनाव जोंनि हौवा माहारिफोरा गोबां माने खस्थ' सहायनो गोनां जायो आरोना। जायनि जाहोनाव गावनि जायगाखौ नागारनानै न'खरखौ नागारनानै गथ' गथायखौ नागारनानै बिसिखौ नागारनानै माने गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनो गोनां जायो आरोना। थ' जोङो माब्लाबा जोङो खोनायो आरोना माब्लाबा गासैबो नङा माखासे माने आइजोफ्रा बेबायदिनो गथ' गोनां हौवा गोनां आइजोफ्रा जेरै हौवाया बाहेरायाव थायोब्ला माने बे हिन्जावफोरा माने खारलाबायनायखौ जोङो नुनो मोनो आरोना। माने गोदाव सोराव आवा फावा उसाव बादाव जानायखौ नुनो मोनो। मानोना बेबायदि जानाया मोजां नङा आरोना। माने हौवाया मानि थाखाय बाहेरायाव ओंखारलांदों, मानि थाखाय बाहेरायाव रां खामायनो थांनो गोनां जादों बेखौ माने हिन्जाव मानसिया बुजिनांगौ आरोना। मोजाङै एकदम न'खरखौ बेंनानै गथ'फोरखौ जोथोन लानांगौ, गथ'फोरखौ लेखा फोरोंनांगौ, माने गथ'फोरखौ मोजां लेखा फोरोंनानै मोजां सोलोंथाइ लाहोनानै बिसोरनि फिउचारखौ दाना होनायनि माने गिदिर गिदिर सिमां नुनांगौ आरोना। माने जोबोद गोजानै सिमां नुनांगौ आरोना। थ' माखासे आइजोफोर दं माने एकदम सनसल माने एकदम हाबाखौ मानो जादोंमोन, गथ' सासे सानै खांनायनि उनाव माने धैर्य गैयै माखासे आइजोफोर दङ। बै आइजोफोरखौ बुंदों आरो माने गुबुन हौवाफोरनि बै दुथां माखासे हौवाफोरनि लालस देखायनायाव, लब देखायनायाव, बायदि थाखा फैसा लालस देखायनायाव थ' ओरैनो गोसो गलिलाबायनानै माने खारफालांनायफोरखौ जोङो नुनो मोनो। थ' बियो मोजां नङा। बिनिखायनो माने खारलाबायनो नाङा आरोना। दाथ' ओरैबायदि जोङो नुनो मोनगासिनो दं माने गुवाहाटिफोर बायदियावबो माने नागिरब्लानो माने हमब्लानो नागिरब्लानो माने मोनसै आरोना। बेबायदि माने हाबा जाखानाय हिन्जाव, हाबा जाखानाय हौवा, गथ' गथाय थाखानाय हौवा, गथ' गथाय थाखानाय हिन्जाव बिसोरसो माने गुवाहाटिफोर बायदियाव माने जरा लायै माने खामानि मावनो थाहैनायखौ नुनो मोनसै आरोना। थ' हमबानो नुसै। थ' ससियेल मिडियायाव बेफोरखौ नुदों होननानै आरो बेबादि जानो नाङा बेसो। थ' बे मोनसे लेसनसो बियो। आरो दानि जुगावथ' जेरावबो खारखोमानानै गरायनि जेबो राहा लामा गैया माने हमनो थिनोब्ला माने हमजाखागोन आरो जेरैखि जाया। मानोना बिराद लासिं सिं जायो आरोना। आजिखालिथ' ससियेल मिडियायाव माने नुखायो आरो हमजाबाथाय ससियेल मिडियायाव फैखायो। थ' बिनिखायनो आंनि खावलायनाया बेनो, जोंनि जुदि न'खराव जुदि हौवा गैयाबोला एकदम न'खरखौ मोजां माने बिहाव बिखुनजोफोरजों गोरोबनानै गथ' गथायफोरखौ जोथोन लानांगौ, लेखा फोरोंनांगौ, नङा होमबा? थ' गथ'फोरा बेसेबां हादों बेसेबां हायाखै गाव एसे लिरनो फरायनो रोङोब्ला गथ'फोरखौ खोब हेफाजाब खालामनांगौ, मदद खालामनांगौ। थ' नोंनि गथ'आ जेरावबो आखा फाखा जागोन आरो। थ' बिसोरनि फिउचारखौ दाना होनायनि गिदिर सिमां नुनांगौ। जाहाथे गोबां मानसिखौनो दुखु होनाय नुयो। हौवाया दाबसेयाव थाहैदों होननानै गुबुन हौवाफोरजों लाइन मारिनानै बबावबा ब्लद खारखोमालांनाय, बांगाल हौवाफोरजों खारखोमालांनाय, नङा होमबा? थ' बेबादि दा खालामथों आरो दा जाथों आरोना। थ' बेखिनियाव आं खावलायबाय जाहाथे रावबो बेबायदि जाया। जोंनि बर' मानसिफोरा आवसारि जाया, आवा फावा जाया, माने गोजोर जायो। माने बै साफा सानै खारनायखौ नुनानै आवा फावा जानो नाङा आरोना। थ' बेखौनो बुंबाय दिनैनि भिडिअ'। गोजोन्थों।